जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर मा खालामनो अचानक अर नांनानै जि जोम माइरं गासिबो न'आनो खामजोबलांबाय आरोना मा खालामनो बिराद दुखु फोरमायदों बिनानावा आं बेखौनो बुंनो सानदोंखि जोंनि बिटिसि सरकार प्रमद बर'आ बेफोरखौ नुवाखै नामा दिनैसिम बेफोरखौ नुवाखै नामा आं बेखौनो बुंनो सानोखि गासै जोंनि दुखिया न'खरफोरनो न' गंफा गंफा होनायखौ गासैबो मोनजोब्बाय जानांगौ दिनैसिम बैसोर न'खरा दा दिनैसिम मोनाखै नामा प्रमद बर'मोना बहा थैना थाखो गोरिब गुन्द्रानो न' होनो थाखाय नङाबा नोंसोरखौ मानो नांगौ नोंसोर एकदम भटनि थाखायनो माने थैजोब्बाय आरोना इलेक्सन जाबा दावराव जानांगौ केम्पिं बानायनांगौ मानांगौ बेनि थाखायनो थैजोब्बाय आरोना बै गोरिब गुन्द्रानि न'खौ दिनैसिम नुवाखै आरो खाना जाजना दं आरो आं बेखौ बारा बुंबाय थाला लोगोफोर बेखौनो बुंनो सानोखि जोंहा गामिनि संसार जाखानाय नालाय गामिनि मानसिफोरा जि एसे हायो थाइसे थाइनै फैसाफोर अनसुंथाइ होयोब्ला मोजां जागौमोन आरोना लोगोसे बिसोरनि न'खौ मोजाङै माने गायस्लायफिननानै मोजाङै खालामफिननानै रायजोआनो ओंखारनानै मावना होयोब्ला एसे गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आरो एसे हेल्प खालामलायदो संसार जाखानाय गामि गंसेनि रायजोखा नालाय ना रायजोआव थाखानाय हिसाबै एसे हेल्प खालामलायबा मोजां जागौमोन आरो लोगोसे नानिया जे दैमारि फेसबुकाव थांनानै लग इन खालामना नायबा मोनगोन मैया भिडिअखौ पस्ट खालामना होदों जेनेबा नुनानै बिराद दुखु मोनदों आरोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय बेनोमोन आरोना लोगोफोर जोंहानि न'आवहाय ओरैबायदि गोरिब जोंहा सोर बुंबा सोर बुजिनो जोंनि बायदि गोरिब रावबो न'खर गैया खोमा दिनै बे न'आबो जोंनि थाखाय बेसेबांबा सनामोन नाथाय बे दिनैहाय सिलिंखार जाबाय हारसिंनो अर खामदों होननानै बुंदों आरोना लोगोफोर जोंहानि मादार फादारा खिथानाय बायदिबा ओरैबायदि दुखुनांथावना जोंहा फादाराबो गाबै गाबै आंखौ बुंहरबाय रानि गैला दिनैहाय न'आ सेस खामजोब्बाय बिदि होननानै आरो बे मादाराबो बुंबाय आं हाजिरासो मावदोंमोन नोमफायाबो गामियाव बेरायहैदोंमोन होननानै बुंबाय जि जोम मोनसे बोखारस्लाबनो हायासै माइरं दैरं गासैबो खामजोब्बाय गोरिब न'खरना लोगोफोर बेखिनि न'आनो बेसेबांबा मैल्य दा बेफोरखौ खालामनो गोबां टाइम नांगौ आरो बेफोरखौ खालामफिननो थाखाय आं बेखौनो बुंनो सानदोंखि नानिया लोगोसे स्क्रिनाव माबा स्किनारफोर बा एकाउन्ट नाम्बारफोर होफानोबा गाहाम जागौमोन आरो जोंहा नायगिरि अडियेन्सफोरा बिराद दुखु मोननाय फोरमायदों लोगोसेयै दुखुनि गेजेरजोंनो थाइसे थाइनै अनसुंथाइफोरबो मोननो हागौमोन आरो आरो सोरबा अनसुंथाइ होनो गोसो दंथारोब्ला जे दैमारिनि फेसबुक पेजाव थांनानै बेयाव थांनानै माने कमेन्टजोंसो हरनांसिगोन आरो सोरबाफोर हायोब्ला लोगोफोर नैबेयाव स्क्रिनशटआव आं नामखौ होनो हागोन माबाखौ जे दैमारि थाफा भिडिअनि गायाव थागोन आरो नामा बेखौ लग इन खालामना नायबानो जाबाय आरो सोरबाफोर नुखादोंब्ला हरनो हागोन आरो आंनिफ्रायसो बुंदो आरो जेनेबा बिसोर बियाखै आरो जेनेबा अनसुंथाइ आंनिफ्रायसो बुंदो आरो गामिनि रायजो राजाफ्रा संसार जाखानाय हिसाबै जेनेबा गामिनि रायजोखा नालाय बिदिनो एसे मदद खालामहैयोब्ला जानाय लोंनायफोर जि जोमाथ' खालामखाजोब्बायानो जों भिडिअनि थ्रुयै नुनाय बायदिबा माइरं माने खालामजोब्बाय होनना बुंदों बिफाया गामियाव बेरायनो थांदोंमोन होनना बुंदों आरो बिमाया हाजिरा मावनो थांदोंमोन अचानक अरा खामबाय आरो मा खालामदा जाथायाथ' जालांबाय नङा होमबा लोगोफोर इसोरनि मायासो सानांसिगोन आरो दा एसे एनै फैसा थाइसे थाइनैफोर अनसुंथाइ होयोब्ला न'खौ थाबैनो मोजां लुनो हागौमोन आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो ना मानसि बुंनो गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय आं हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांबाय थागोन लोगोसे आंनि थाखाय आं माने बिराद माने आङो अनसुंथाइ होनोबो नाजालांगोन आरो जाथाय आरो ना लोगोफोर निजिनि बिटिसि सरकार थालायनानैबाबो प्रमद बर'आ बेफोरखौ माने न'खौ नुवाखै आरो दिनैसिमबो गोरिब गुन्द्राफोरखौ दिनैसिम नुवाखै आरो जेथिया भट नांगौ होमबासो माने गामि गामि केम्पिं बानायनाय जौसे लोंना मोना खालामनाय बिदि गोजासै आरो जोंनि बे प्रमद बर'फोरजों खेदा थानायफोराबो एकदम नुवा आरो सोरबा न' मोनदों मोनाखै बेखौ लिस्ट लाना हरनांगौ मानांगौ बे गोरिब गुन्द्राखौ नुला आरो दिनैसिम बिसोरो बेयावनो थानानै सिमां सुजुयोमोन बिसोरनि सिमाङा थेर बेथेर जालांबाय न' लुफिननो बेसे फैसा नांगौ जायो थिं बायनो ओरैनो मानो अकस्मात दिनैसिम बिसोरनि न'आ खालामनानै होबाय दा बहा थागोन माइरंबो गैया माइरंआव खालामजोब्बाय जिजों खालामजोब्बाय गाननाय जोमनाय खालामजोब्बाय सोरबा सहाय होनाय ओंखारदों जानो सहाय होनाय नुदों जानो रावबो नुवाखै दिनैसिम बे बिनानावा गावनि डिसप्ले स्क्रिनाव दिनैसिम स्किनारबो होबावाखैसो सोरबाबो होयोब्ला बे जे दैमारि फेसबुक पेजखौ लग इन खालामनानै कमेन्ट खालामनानै फैसाफोर हरनो हागोन आरो बे आंनिफ्राय बुंनाय रिकुवेस्ट लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैखौबो आंनि गोसो दुंबाय दिनैनि बुंनाया आं दिनैनि टपिकआ एसेनोसै आरो भिडिअ मोनसे बुंनाय गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय बर' हारि जिउ गोलाव जाथों।